जोबोद डायलग होगासिनो बिथाङा बे माथो आफासो गावनि मलखौ नुफेराखै आफा नोंखौ थैनायनि उनाव दिनैसो लोगो मोनदों जाबाय गाव जेसेबां गाबलायनाय बेसेबां गाबफादों गाव जेसेबां गाबलायनाय बेसेबां गाबफादों आफा आं नोंखौ न'आव लांगोननाय न'आव आराम दोनफैबाय आं दाना गोसो जाबानो नायो गाबो गोसो नायबानो नायो गाबो हिन्जावबो सानसेखालि नुथुमा गारबाय बे फाग्ला बोराय माखौ नायना गाबबाय थायो बिलाय हिन्जावबो नायबाय रावबो खावलायाव साफायो बेबोथ' आयना नुफेराखैना बे फाग्लाय बेखौसो लाबोना दोनफैना गाबबाय थायो बैसागो फाख्रि बिफां बिराद गिदिर दंमोनलै बेयाव सासे बाबाजि दंमोन खानाय लद्रा लद्रि जालायनाय दाना बेखौ सासे हिनजाव लाबोना दोनफैदो बेखौ माबा मोनसे खालामना होदों लाबोबाय बाबाजिया फैबाय लाबोनाय हिनजावखौ लाबोना जाबाय आयनाखौ फैबाय बाबाजियाबोथ' आयना नुफेराखै बैसागो बैसागो आंनो जानानै लारायनानै बाबाना खिनाव सिलायनांगौ दानिया दे थिगानो दं दे थिगानो दं बर' हारुवा जियानो जाला जोंनाबो बोराया मोनसे गामियावसो अरिजिनेल घटना जानायखौ होननानै दर थांसै माने बोरायजों बुरजा रायज्लायगोन जोंहा दिनै मा ओंख्रि जानो जायो दाना बुरैखौ लिंहरबाय दे माथो फैनांबाय आबैखौ लिंहरबाय गुवाहाटिखौ लिंहरबाय गुवाहाटिया फैबाय दै आबै बै दुलियाव सोना दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै ओमफ्राय आबै मोनसे खामानि हायोबा देन्था गैयिखौ लाबो देन्था गैयिया थाब सेवो आरो हायोबा एसे एफाव नायना लाबो एफावबो थाब सेवो जाबाय थिग बे समावनो दुलियाव सिखाव माइ खावगासिनो बाथ्राखौथ' खोनाहैबायना जोगोनाराबो दुलियावनो दङ दाना जोगोनारखौ लायबाथ' सिखाव हमजाखासिगोन ना ओंखायनो सिखावा जोगोनारजों समान खर'खौ क्लोब खालामना भेक्टेन जोगोनारजों समान जाबाय दाना ओरै थांनानै ओरैहाय नांग्रोहैबाय माबाया रुवाथिया जोगोनारखौ ओरै जोगोनारखौ नांबाथाय सिखाव थाग्रायावसो गोदांग्रोबाय आयौ माथो मिलि जोगोनारा जाबाय आरो गुबुन थाइसे लानो होननानै खालामबाय आरो आखाइ थाग्रायाव गोदांग्रोबाय रहाय माहाजोना थारा गैयिसो लांलायदोंमोन हा थारायानो बहाथार देन्थाया होनना ओरै नागिरबाय थाबाय सिखावनि खिबुआवसो गोदांफ्लांबाय मानसिनि खिबुआनो जोगोनार थारा गल'नाय जायखिया आयौ माथो थारायानो गल'बायसो ना सिखावनि खिबुआव नारनाङासो Şahane tabii bir gura arası parlar ruhçeler. Narı buruh böyle. Şu var ya. Narı bunu bir bırakmam söyle. Narı ağzını nereye O zaman bu kadar. Bir de söyle. Bu zaman ne var? Coba dulu Pak. Akan mau di video orang tahu.
बैसागोनि मायबा होनगोन नामा बैसागोनि आंनिफ्राय गोजोननाय हामलायनाय थाहरबाय नै फाय नों फायनाय जोंहा स्पिकारमेन रोजा रोजा गोजोननाय थाहरबाय बिथां मुस्लिमा रन्जिला बर'निसिम दानिया जोंनि गेजेराव मेथाइ खनफैगोन अमित बर' दाङा माखा फोरदान लाइमोन आफाद गरिब आफादनिफ्राय